इभिनिं बयनिसिमबो आंनि आंगोनि आंगो सना फिथरफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो कारणे नेनानै दङ ना नोंथांमोना जिहेतु आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबोगासिनो बेनिखायनो आंबो नोंथांमोननि लागै सानफ्रोमबो भिडिअ लानानै फैयो आरो दिनैबो लानानै फैबावबाय नोंथांमोना नायलांदो दिनैनि भिडिअखौबो माब्रै मोनो कमेन्टआव खोन्थाहरलायदो ओइ आंनि लोकिफोर देलाय नोंथांमोना आंनो मोनसे कमेन्ट हरलाय आंहाथ' सिगां मोखाङा जेनेबा एसे असाइसमोनथ' आं मोखां असाइसनि थाखायनो सोर सोरजों मा बुंजाखोना नोंथांमोनाथ' मिथिबोखादों नुबोगासिनोखा आंहा दायो मोखाङा स्लिम स्लिम जाबाय आंखौ माब्रै नुदों आंखौ मोजां नुयोना नुवा नोंथांमोना खोन्थाहरना कमेन्टआव आं जोबोद मोजां नुयो होननानै बुंजानो लुबैसोगारो नाथाय आंखौ दिनैसिम रावबो मोजां होननानैनो बुङा गासिबो गाज्रि गाज्रि होननानैल' बुङो देना लोगोफोर नोंथांमोना आंखौ मोजां नुदोंबा कमेन्टआव खोन्थाहरना मोजां नुदों होननानै आं जोबोद खुसि मोनगौमोन आरो आंखौ मोजां नुदोंबा आंनि थाखाय प्लिज लाइक मोनसे खालामनानै गालां आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांना गावस्रा मानो बिदिथाय आंखौ एसेबो अना मोजां मोनस्राया गाबनो ओंखारो आङो लोगोफोर आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानैहाय फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो नायलांदोनि आरे आं जेबो हमनोनो हायासै आं बबेयाव दंफैयो मा सरित आं बेयावलाय माब्रै सफैखो आं गोथाङै दङ ना गोथांसो ना गोथैसो ना आत्मासो जाखो आंलाय र' खेबना नायनि मोदोमावहाय आदै सादों माथो गोथांसो माथो आंलाय आंथ' लोमजायाखैबो बेमारबो जायाखै जेबोबो जायाखै आं बे हस्पिटालाव माब्रै थाफैखो मा सेलेन होरिलायनाय जाखो आंखौहायलाय आरो आंखौ सोर लाबोखो माथो रावबो गैया न'खरनि मानसिफोर रावबो गैया माथो मा सरि जाखो आंलाय माब्रै फैखो आं बेयाव जोमै गोसोखांलाय गोसोखां ओइ जोमै गोसोखांलाय आङो न'निफ्राय खारनानैसो फैदोंमोन अलंबारजों बुजानो गिनानै खारखोमादोंसोमोन आङो खारखोमानानै आंलाय बेयावसो सफैबाय माथो डक्टरखौ लिंहरनि र' डक्टराबो दंना गैयाथाय खर' गिदिंदों माथो आयु खर'आनो नै सिंग्रि मिथिं मोनजोब्बाय अलंबारजों बुनो नागिरजानाय खोथाखौ साननानैनो खर'सो गिदिंफिनबाय माथो आदै उन्दुनासो थाफिननांसिगोन आं हाबाब मा जाथारखो आंलाय बुजानायनि खोथाखौ साननानैनो माथो मोदोमफोराबो गिजोबखाबाय नामा आंनिलाय आयु बुजामारबा मा जाबावगोनसै आंलाय आइ हा सोर फैदों आइनि माथो बायदि खोनादों माथो आयै नों बबेयाव दङमोन दहायनिफ्राय आं हारसिं बुंबाय थायो मानो फैयाखै नों आंनि सेराव फिसा आं दासो सफैदों न'निफ्राय दासो सफैदों डक्टर बाबुआ खबर हरनाय लोगो लोगो नोंनि देहा बिखुनजो आं खारबोथारबाय आयै दासो सफैदों माने बिदिब्ला नोंसोर आंखौ बेयाव लाबोनो मोनाखै अब्ला आंखौ सोर लाबोखो बेयाव आंलाय बेयाव माबोरै सफैखो डक्टर बाबुआ फन हरनानै बुंहरदों नोङो बबेबा लामायाव गोलैनानै दङमोननो डक्टरा लोगो मोननानै सिनायखानायलाय नोंखौ लानानै फैबाय देसिम फिसा मा आं गोलैनानै दङमोन औ फिसा नों गोलैनानै दङमोन मोदोमावबो दङ दुरबल जाया लोङा खर' गिदिंनानै गोलैबायदां नों थरखौनो मोनस्लाबासै ओमफ्राय आयै बहाथो आइ आफामोनबो फैदोंबालाय दङ बिसोरो डक्टरखौ लोगो हमदों डक्टरजों रायलायदों आं नोंखौ नायनो फैग्रोबाय नै फिसा नों मोजां जादो मिथिगौ ना अलंबारा जोबोद रागा जोंनानै दङ नोंखौ फाथैलाय बिसिनायनि खोथासो बुंगासिनो नोङो जल्दि न'आव थांनानै गासैनियावबो निमाहा बिहैजोबदो फिसा नङाबा नों नोंनि संसारखौ खोमानानै लानाय जासिगोन आयै अलंबारा आंखौ बुनो होनदोंना होनाखै आंखौ बुगोनसोदां बियो थांबाथाय बुबालाय बुबायसै आरो फंनैसो बुजादो माथोखाय दाय मावबाय नालाय नोंबो नाङा आं बुजानो हाया सिगां बिजों बुजानायफोरानो दाबो सिंफोराव उदैफोराव बिस्रां साबाय थायो आंसो मिथिगौ आरो बुजाबावनांगौ आं बेजों नाङा आयै आं थांला बै न'आवहाय थौ नों आंखौ लानानै थांदो जोंनि न'आवनो थांनोसै नोंनि बेबायदि अहंकारनि थाखायनोथ' दिनै गासैबो जोबस्रांलांनो नागिरदों जि जाबाय दायो नों बे समावहाय बेयाव थांलाय बेयाव फैलाय बेयाव थांलाय बेयाव फैलाय खालामनायनि सम नङा मोनसे न'आवनो दिदोम थानानै दिदोम थादो जादो नोंनि थाखायनो दिनै गासिबो जोबस्रांलांबाय नोमफायाबो नोंनि थाखायनो गोमालांबाय आरो नोङो आंखौबो फोजोबस्रांनो लानो सानबावदों नामा मोजां जादो नोंनि थाखायनो दिनै आङो गन्थं हानांबाय फिसौजोंबो आङो बुंजाबाय सिरि थादो
आंनि खर'आ दाबो बारा मोजां जायाखै बेफोरबायदि बाथ्राखौ आं सिगाङाव बुंथ'बाय थानांला दायो दानो खर' गिदिंनानै बारासिनसो जाना थागोन आं नङाबा बेयावनो नोंनि नोमफाया हाखर सिंनिफ्राय उथिनानै नोंनि बेयाव बिलफोरखौ होफैगोन हा नोंनि नोमफाया होफैगोन बेयावहाय दाबो माथो खुगायानो जेननाय गैथारा खुगायानो माथो दाबो गोरलै नंथारा दाबो नोंनि था बारा जानानै थायोना मोजां जानानै थायो थाबाय था थांनोसै आङो ओरैनोसो नायनो फैफ्लाबाय आं नोंखौ साला बुजायबाबो बुजायजाया मानिया माथो आइयाबो रागासो जोंनानै थांबायहाय नङा आइ बुंनाय बायदिनो आङो मोजां जामारनांसिगोन नङाबा आं हारसिं जाथारसिगोन माथो खर'खौ एसे मोजां मोनबाय माथो सिखारनो हासिगोन बायदि मोनबाय आङो थांनोसै र' बाहेरायाव ओंखारलांनि सोर सोर फैदों सोर सोर फैयाखै आंखौ नायनो डक्टर बाबु जोङो पेसेन्टखौ लांनो हासिगोन ना येस लांनो हासिगोन आच्छा नोंथां मानसिया जोबोद दुरबल बेखौ एसे जोथोन ला साननैसो जाबायमोनदां मानसिया ओंखाम जायाखै बेनिखायनो बियो दुरबलजों खर' गिदिंनानै गोलैनानै थादों औ नंगौ बाबु नों थिगखौनो बुंखादों साननैसो न'आवनो गैयामोन बियो ओंखामबो जायाखै बाहेरायावसो दङमोन ओमफ्राय डक्टर बाबु रिपर्टफोराव बिहामजोखौ माबाफोर मोनदों नामा एसे मोदोमाव थानाय बायदि गोबाख्नं खानाबाय थादोंमोन बियो नायफैनो साननानैनो समखौनो होनो हायाखै जोंबो गावबो न'आवनो गैयामोन नालाय ओहो गैयाथ' बिदि जेबो मोनाखै खालि दुरबलनि थाखायल' जादों अब्ला दुरबलनि थाखायसो बियो बिदि जादों होमब्लालाय मानोथो न'आव थाबालाय गोबाख्नंबाय थायो बेलाय गेस्ट्रिकनि थाखाय जादों जानांगौ गेस्ट्रिक थाबा बिदिनो जायो फुङाव सानफ्रोमबो दै लोंहोबाय था बियानि थौदो थांनोसै बहाथो ओमफ्रायलाय बिहामजोआलाय राखांबायना एसे बाद हो बियानि बाद हो थैनो रोङैफ्रासो बिदि थैफ्राम जानानै थायो थैबा थैथारनांगौमोन साला माथो जाखो ओरैनोसो बेखाराव नायनो फैबाय बेखौ साला फैसा खरस खालामनानै बे फैसाजों जोङो न'आव ना बेदर ग्रोम जानो हागौमोन साला फाट फिस्थ'आ हा बियानि माथो जाबोखो नायनो थांनायालाय दं राखांनानै फिथिगम जिबौ बायदिसो जानानै दङमोन बुजायबाबो बानजायबाबो फंसेबो लाया खुगाफ्रानो जेननाय गैया बेमार जादोंबाबो खुगाया बेमार जानो रोङाखै बिनि आंखौ बिदिसो रायखोमाफैबावदों आंखौ खोनायाखै बायदि मोनदोंदां र' आरो मा बुंबावो मा रायखोमाबावो खोनासंनि आं बेयावनो बियानि सिगां आं मिथियैयाव बुजियैयाव बिनि खोथा बायदि जि सोलिबाय साननै थाफैगासेयावनो आङो बेनि गासै आखल आखु सभाब चरित्र बुजिजोब्बाय आरो जेबो बाखि गैला आं बेखौ बुजिनो बेनिखायनो बुजायबाय थायो बियो साला फिसाइजोंहाय माथो हारा सिफायना होजोबाखैहाय बुयैनो एबार जाबायसोखौ फोरोंनासो गालांगोन आं नुबाथाय आथिं आखाइ सिफायना दोन खुगाफोरखौबो एसे बिसिद्राबना होसोना बुंसिगोन आं बेखौहाय हाबाब आंनि आइयानो आंखौ बिदिसो बुंबावबाय माबायदि बिमाहाय बेलाय बासायनो नालाय माबा खुगाखौसो बिसिद्राबनो आथिं आखाइसो सिफायनो होबावबाय बुरैया बेबायदि गाज्रिखायथ' साला हुवाया थैजादों बिदि ओरैनो थैयाखै आफाया बेनि गाज्रिनि आखलनि थैमारबायदां आफाया आं दासो बुजिबाय बुरैया हुवा गैजायैयानोसो आंजों नायजानांगौ आंखौसो बिदि खालामना बुंबावबाय बियो नायबावगोना बे बुरैखौ साला नै बियानि बिमा जानानै आङो गासै पावारखौ नोंसिनियावनो होखाजोबखाबायहाय आं हालाहाय बे फिसाखौहाय एबारनिफ्राय माबा मोनसे गोरोन्थि खालामबावोब्ला बियो बुरा हो थिगसे खानानै दंफांफोराव खागोदावलाबायहाय आं हालाहाय बे फिसाजोखौहाय धर्ज गैला आङो गावनि फिसाजोबाबोलाय मा जानोहाय मोजांसो मोजांहाय आंजोंहाय थौ बियानि थांनोसै थौ बिहामजोखौ लांफाखानोसै थौदो थाङानो मालाय बियानि थाङा बेयावनो थागोन दाय मावनानै फिसाइजों बुजानो गिदों बेयावनो थागोनो बेमार जाफाबावनानै थागोनो थाथों नै बिहामजोआ बिदिसो बुंबावदों औ बुंदों दा बिदिनो थाथों बिनि बिलफोरखौ बिनि फिफाया हाखरसेनिफ्राय उथिनानै होफैगोन थाव बियानि थाव दा गावफैबाय थागोन बियो नै ओमफ्राय बियानि बे मोदोमाव थानाय खोथाखौलाय सोंखोना सोङासै नै बियानि गैयानो सोंदोंमोन आङो माबा गेस्ट्रिकसो दङ होननानै बुंबाय मोदोमावबो गैबावासो हामाखौथ' आंखौलाय आयै मोदोमाव दङ खामानि मावनो फै होननानै लिंहरनाय बेलाय खुरिया बारिया लासिं सिंनो नंबां जाबां ओरैनो बदनां खालामना लाद्राबायो लासिं सिंनो से लाजिबाय आङो थौदो थांसै थालां बे फाट फिस्थ'नि खोथा थालांनो आया मानसिफ्रालाय माबायदि जाखोब्रा गावसोर पुसुर पासार रायलायनानै आंनो बिलखौनो होनो बावलांगारबाय माथो आं मा खोनाखो आइमोन रायलायनाया सैथोमार ना आंनि गोरबोआव गथ' गैया मिसा डक्टरा मिसा बुंदों बियो आंनि गोरबोआव गथ' दंथारखायो माथो उदैयानो आंहा लिउ खारबाय थायो र' डक्टराव थांनानैनो मोजां रायलायहैनि आङो थगायनो हानाय नङा बियो आंखौहाय जारलासो जागोनलै बिसोरजों आंहासो खामानि थालांजोब्बाय डक्टर
बुं सोर मा जादों रावबो जेबो जायाखै डक्टर आंखौ नायलाय अ नों बेमारिया मा नों थांमारासै बुंदो मा जाखो डक्टर बाबु नों सैथो बाथ्राखौ बुंलाय दा बावैसो बेयाव आंनि न'खरनि मानसिफोरा रायलायनाय बाथ्राफ्रा सैथो ना नोंसोरनि न'खरनि मानसिफोराथ' गोबां खोथा रायलायदों अबे मोनसे बाथ्रायाबा सैथो जाखो माबेबा नंखाय जाखो माबा खोथा डक्टर बाबु नों थगायनो नाङा डक्टर मानसिफोरा बेफोरबायदि बाथ्राखौ थगायनो मोना नों बुं आंनि गोरबोआव गथ' गैमारा होनलाय आं आइमोनखौ रायलायनाय खोनादों बुंना डक्टर सैथो खोथाखौ नों बुं ओहो आंथ' बिदि जेबो मोनाखै गैया डक्टर मिसासो बुंदोंदां नोङो मानो गैया जानो आं ओरैनो गोबाबाय थायो नामा ओरैनो आङो खर' गिदिंनानै गोलैदों नामा ओरैनो आङो दुरबल मोनो नामा मिसा नों थगायदों दङ डक्टरनिख्रुइ जुदि नोंनो बांसिन मिथिखायोब्ला मानोथो सोंबावनो गाबागाव नायनानै लादो दङना गैया माथो आंनि उदैयावहाय होनबा माबा माबि खारबाय थायो लिउ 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 लिउनो बे गथ' नङाबालाय माथो नाय सिस्टार नोंनि न'खरनि मानसिफोरा दाबो बिलखौनो होआखै आं आरो बारा गोसो गैला अननानै थांनो हासिगोन आंहा एसे खामानि दङ आंनि खामानियासो थालांजोब्बाय डक्टर बाबु जेसे फैसा नांगौ आं नोंनो होगोन नाथाय नों आंनि बे मोनसे खोथाखौ क्लियार खालामनानै हो जुदि नोंनि उदैयाव लिउ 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 खारदोंब्ला बियो गथ' नङा बियो फिलौसो नोंनि उदै सिंनि फिलौ बांद्राय जाहैदों नोङो गोदै गोदै बेनिखायनो फिलौ बारा जादों नोंनि उदैयाव थां फिलौनि मुलि बायनानै लोंहैथां जोब्बाय डक्टर आंखौ मोजां नायबावलाय खनसे जागोन दे जागोन गाबोन हौवा हिन्जाव सानैजों फै आं गाबोन मोजां नायसिगोन जागोन डक्टर बिदिब्ला आं गाबोन फिसाइजों आंजों फैनोसै दे गाबोन फैबानो जाबाय आं गाबोन आल्ट्रासाउन्ड खालामनानै नायनोसै जोबोद खुसि जादोंमोन आंबो बिमा जासिगोन होननानैहाय माथो साननायानो जायासै नंखायसो अलंबारनो आङो माबोरै खोन्थाबावनो बे खोथाखौहाय खर' गाज्रि जोमै खमसे खम आइमोन आफामोन लांफैदोंमोन बिसोरजोंनो थांमोन ना माखौथ एसेबां खर'फ्रा खामानि होयिनि मा बुंना लाब्रबखो आंलाय दहायलाय दायो आं बोरै थांबावनांगौ जाखो न'आवहाय साहसखौनो मोनासै आं मोजां जानोलाय जोबोद सानोहाय गोसोआवहाय गासैजोंबो अनलायनानै थानोसै मोजां मिलायनानै थानोसै होननानै आं सानो नाथाय बबेनि गाज्रि बारहावाफोरा दे आंनियाव बिरफैयोना बे गाज्रि बारहावाफोरा आंनियाव नांबानो आं एकदम बोरैबा जाखाङोदां ना थासारिफोरासो मिलायाखै आंजों ना माथो गाबनोसो ओंखारबायहाय गाबनोसै आं दसे बेयावनो दुखुफोरा एसे रेजें जागोनदां थै माथो गाबनायखौबो एसेबो मोजां खोनाथाराहाय आंनिखौहाय र' आंनि गाबनायखौ मबाइलाव रेकर्ड खालामनानै खोनासंनाया माबायदि खोनायो आंनि गाबनायखौहाय सैमा फाग्लि रोनावनाय बायदिसो खोनामारदोंथ' ओरैनो बुंमारा अलंबारा आंनि गाबनायखौहाय सैमा फाग्लि रोनावनाय बायदि गाबबाय थादों होननानैहाय थोद मोजां खोनाथाराहाय मा गाबनोबो रोङाबालांलाय सोरांस्रियासो मालाय जि मोजां गाबोहाय हाबना सुहाबनो सोरांस्रि बायदि गाबनो सोलोंनायहाय र' आंबो हनै बेलाय जोमैसोदां माखौथो गाबबाय थाखो बेलाय सोर जोमै सना बेलाय आंनि लोगोनि बिजावजालि जों जायनि न'आव थांनो नागिरदों ना बिसानिनो बेबो ओइ जोमै माखौथो गाबबाय थाखो नोंलाय बेयावलाय नै ददे मोनसे माथो दुखु जादोंहाय ददे बेनिखायनो गाबदों आङो सोरांस्रि बायदि दुखु नांथाव हांमा सुरे सुरे गाबदों आङो हाला हां बेखौबो मा हांमा सुरहाब गाबलायलायनाय मा सोरांस्रिनि बायदि गाबलायलायनाय जाखो थौ जों नोंसोराव थांनो नागिरदों जोंहानाव थांनो नंमारगौ ना थ' बिदिब्लालाय आंबो नोंसोरजोंनो थांफानोसै हारसिंखायनो न'आव थांनो उसुबिदा मोनदोंमोन हाबाब गावनि न'आवनो मा हारसिं थांनो उसुबिदा मोनलायलायनाय जाखोहाय नोंहालाय मा बुंबावनोहाय ददे जोबोद खैफोद आहा जोबोद दुखुथिया जानानै दंथारो आङो ओमफ्राय ददे सोर जाखो बेलाय आंनि हौवा जोंहा दाखालि हाबा जाबायना गावस्रा रावबो थाङासै माथो जोंनि हाबायावहाय लिंफैबाबो आंनि हौवाया बेनो दा सना बेसेबां गोजान दंबावो मानो मा थाबायनो हाला नामा नङा सना आं नोंखौसो जोबोद अननाय मोनदों नोंखौसो थाबायनो हालादां सानदों आङो दे जोमै नों फैबाय थादो दे जों थांग्रोनोसै आयु मालाय ददेनि हौवाया जि साइजखाहाय जि अनखायोबोदांहाय सना होनलाय खाथारदों मालाय आंनि हौवाया सना होनो ना दामनोनो थोआ आंखौ